क'क्राझार जिल्लानि कुसुगाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय गंसे ट्राकआ सौग्रावनायाव साबा सुबुंनि जिउ खहा। नोंथांमोना नुनो मोन्दों सीसीटीवी फुटेजाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाया माबादि जादोंमोन। जाब्रबथाया जायो गसाइगावनि कुसुगाव महामाया मन्दिर खाथिनि 27 नं हादरारि राजा लामायाव मन्दिराव फुजा होनानै गावनि गारि बोलेरो पिकआप भेनाव गाखोनाय समावनो गोबारै खारबोनाय गंसे ट्राकआ बे दुखुनांथाव जाब्रबथायखौ खालामो। जाथायथिलियाव उनाव गसाइगाव महकुमा पुलिस बिबानगिरि हिरेन कुमार डेका आरो कुसुगाव पुलिसआ नुजाथि हैनानै जाथायनि बिथिङाव नायबिजिरो। थैनाय सुबुंफोरा जाबाय गसाइगावनि 1 नं हाथिगर गामिनि सुक्रमन राय, जय राय, बापी घोष, वासुदेव राय आरो नव घोष। गोब्राबै जखम जानाय बिनन रायजों लोगोसे गुबुन जखम जानायफोरखौ पुलिसआ फाहामथायनि थाखाय राहा खालामो। जाब्रबथाय खालामनाय ट्राक सालायग्रा आरो लोगो सालायग्राखौ पुलिसआ उनाव हमनो हायो। जे जोंनि लास्ट श्रावण मासनि समबार बे समबारावहाय दिनै जोंनि हिन्दु धर्मनि मानसिफ्रा बयबो दै लुनो फैदोंमोन शिब लिंगावहाय। जोङो प्रत्येक बोसोरावनो बेखौ खालामबाय थायो, कुनु दिन बिदि जाफेराखै। दिनै जे जाबाय बे बिराद दुखुनांथाव। दिनैहाय जोङो सीसी केमेरा फुटेजाव जेरैबायदि नुदों जे गारिया एक्सिडेन्ट खालामनो थांनाय बे गारिनि सिगाङावबो उनावबो जेबो गारि गैया आरो जोंनि भक्तफोरा हाइवेनि जितु बाहेरानि गुफुर दाग लाइन होनाय बेनि 2-3 फुट बाहेरायाव दंखायोमोन गासिबो। जोङो गारि एक्सिडेन्टखौ फुटेजखौ नायनानै जे जोङो हमदांनो हादों बेयो गोसो जानानै खालामनानै थांनाय। खारन गारिया ओरैनो सालायोबा डिभाइडारनि सेर सेर सालायो ट्राकफोरा, खिन्थु दिनैहाय जोङो जे नुबाय आउटलाइनजों सालायनानै बे गोसो जानानै एक्सिडेन्ट खालामनानै थांदों। बेयो बिराद जोंनि थाखाय दुखुनांथाव। दा जोङो परबर्ती जाहाथे उनावहाय बे रोखोम जाहाथे घटना जानो हाया बेनि थाखाय जोङो प्रशासनाव नोंसिनि चेनेलनि थ्रुयै महामाया मन्दिर कमिटिनि आरो कुसुगावनि ओनसोलनि हिन्दु धर्म फालिग्राफोरनि जानानै आङो खावलायदों प्रशासननिसिम जे जाहाथे परबर्ती बिदि जानो हाया बेनि थाखाय जोंनो बेबस्थाखौ खालामना होयो। बेरिकेड नङाबा स्पिड ब्रेकार खालामनानै जाहाथे जोंनि बे हाइवेजों नांजाबनाय महामाया मन्दिरा जाहाथे मोनसे सिकिउरिटि थानानैहाय जोङो जाहाथे हिन्दु धर्मावलम्बी मानसिफोरा जोङो निश्चिन्ता भाबै जाहाथे जों फुजाखौ होनो हायो, बेखिनिखौ आङो नोंसिनि चेनेलनि थ्रुयै खावलायनाय जाबाय।